हेलो लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव बरायबाय आसाम पुलिस एबिइउबि कनस्टेबल एडमिट कार्ड डाउनलड खालामदो जाय नोंथांमोना दासिमबो खालामाखै आरो बोरै डाउनलड खालामनांगौ नोंथांमोननो गासैखौबो डिटेल्सखौ होगासिनो दङ बेनिफ्राय इम्परटेन्ट कन्टेन्टआ जाहैबाय आसाम पुलिसाव जेब्ला नोंथांमोना रानिंआव थांगोन डकुमेन्ट्स मा लांफानांगौ नोंथांमोननो गासैखौबो डिटेल्सखौ होनो आखायाव लाबाय बेनिखायनो भिडिअखौ नायलांबाय थादो आरो जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदों दासिमबो जुदि साबस्क्राइब खालामाखैबा खालामना लाबानो जाबाय बेबायदि आसाम पुलिस इन्डियान आर्मि एसएससि नोंथांमोना आपडेटखौ मोनबाय थागोन आरो बेनिफ्राय सिभिल जबनिबो नोंथांमोना आपडेटखौ मोनगोन स' लोगोफोर नोंथांमोना जेब्ला PST आव थांगोन अब्ला डकुमेन्ट्सआ मा लांफानांगौ गासिबो डिटेल्सखौनो होनो आखायाव लाबाय जेरै स्पर्ट्स सार्टिफिकेट एनसिसि कम्पिउटार आरो डकुमेन्ट्स फरायनायनि बेनिफ्राय कर'ना भेक्सिन नांगौना नाङा सार्टिफिकेट आं नोंथांमोननो गासिबो डिटेल्सखौनो होनो आखायाव लादों बेनिखायनो भिडिअखौल' नोंथांमोना नायलांबाय थादो दा बिदिब्ला गोबाव खालामला लोगोफोर जों थांग्रोनोसै अफिसियेल वेबसाइटआव बेनिफ्राय एडमिट कार्ड डाउनलड खालामनाय प्रसेसखौ नोंथांमोना दसे नायना लाबावदो दायो फाइनालि SLPRBनि वेबसाइटआव फैबाय दा बेयाव फैनाय लोगो लोगोनो नोंथांमोना स्क्रिनाव डाइरेक्ट डाउनलड एडमिट कार्ड ओंखारखागोन बेयाव थुबानो डाउनलड जागोन दा बेनिखायनो जोङो डाउनलड एडमिट कार्ड फर PST जों बेयाव थुना होनोसै डाउनलड अपसनाव दा बेयाव थुबाय दा बेयाव थुनाय लोगो लोगो बेबायदि ओंखारगोन मोनथाम अपसन दङ आरो नोंथाङा मोनथामनि गेजेराव मोनसे खालामबानो जागोन जेरै मबाइल नाम्बार इमेल आइडि एप्लिकेसन आइडि दा बबे दङ बेखौ होनानै लगइन खालामनांगोन दा लगइन खालामनाय लोगो लोगो आरोबाव जेनेरेट खालामनांगौ डेट अफ बार्थ थ' डेट अफ बार्थखौ होयोब्लासो जेनेरेट जायो बेनिफ्राय एडमिट कार्ड डाउनलड खालामनो हायो थ' बे जाबाय दानिया जों माखासे गाइडलाइन्सखौ जों नायग्रोनांगौ जेब्ला एडमिट कार्ड डाउनलड खालामगोन थ' जोङो नायनोसै दानिया दा बेयाव बुंदों माखासे टल फ्रि नाम्बार होदों कन्टेक्ट नाम्बार जुदि एडमिट कार्ड डाउनलड जायाबा नोंथांमोना कन्टेक्ट खालामबानो जाबाय बेयाव मबाइल नाम्बार होखादों आरो टाइमा नोंथांमोननि कल खालामनायनिया 10 AM निफ्राय लानानै 5 PM सिम बेनिफ्राय इमेल आइडिबो होनाय दङ जायफोरा कन्टेक्ट नोंथांमोना खालामनो हाया इमेल आइडियाव सेन्ड खालामनो हागोन नोंथांमोननि गासिबो एड्रेसखौ हरनानै एडमिट कार्ड डाउनलड जायाब्ला थ' बे जाबाय दानिया थांसै नेक्स्टआव दा बेयाव मोनसे इम्परटेन्ट आपडेटआ बेनो नोंथांमोननि थाखाय जोबोर सिरियास जाय नोंथांमोना मोननै एप्लाइ खालामदोंमोन नङा होमबा एबिइउबि एक्सट्रा खालामदोंमोनब्ला नोंथांमोना जायखिजाया मोनसेल' एडमिट कार्ड मोनगोन बेखायनो नोंथांमोना एडमिट कार्डखौ मोनसेल' नोंथांमोना लानो हागोन आरो खनसेल' इन्टारभिउ होनो हागोन एक्सट्रा होनो हानाय नङा बेखायनो नोंथांमोना बेखौ जायखौ नोंथांमोना इन्टारेस्टेड मोनो एबिइउबिआव सेलेक्ट खालामनानै लादो बेनिफ्राय नोंथांमोना जायफोर खनसेनो बोथ साइड एप्लाइ खालामदों नोंथांमोना जेबो जिंगासिनांगौ गैया नाथाय जायफोरा खननै एप्लाइ खालामदोंमोन नोंथांमोना जायखिजाया मोनसेल' इन्टारभिउ होनो हागोन थ' बे क्लियार जाबाय दानिया जोङो कभिड गाइडलाइन्सखौ नायनोसै जे जोंना सार्टिफिकेट नांगौना नाङा भेक्सिननि थ' नोंथांमोना बेखौ कनफिउस जागासिनो दङ दा फाइनालि जों बेयाव नायनोसै कभिड गाइडलाइन्स दा बेयाव बुंदों लोगोफोर नोंथांमोना फार्स्टआव नुदों नाम्बार 1आव बेनो जाबाय नोंथांमोना फेस मास्क गानलांथारनांगोन जेब्ला टेस्ट खालामगोन नोंथांमोना माने रानिंआव थांगोन अब्ला नोंथांमोना PST टेस्टआव नोंथांमोना फेस मास्क गानलांथारनांगोन बिनिफ्राय ससियेल डिस्टेन्सिं नोंथांमोना मानिनांगोन कभिडनि थाखाय बिनिफ्राय हेन्ड सेनिटाइज खालामनांगोन नोंथांमोना जेब्ला हाबगोन गेटआव नोंथांमोना वास खालामनांगोन आखाइखौ एबा नोंथांमोना सेनिटाइज लगायनानै थांनांगोन नोंबो लांफाखानो हागोन नोंनि थाखायब्ला मोजांसिन जायो बेनिफ्राय कभिडनि गाइडलाइन्सखौ नोंथांमोना फल' खालामनांगोन होनना बुंदों स' बेनिफ्राय एडमिट कार्ड डाउनलड प्रसेस बा शिडिउल नोंथांमोना नैबाव नायदो सेप्तेम्बर 1 होदोंमोन आरो नाथाय दायो डाउनलड जागासिनो दङ नोंथांमोनाथ' नुनो मोन्दों दायो डाउनलड जाखाबाय दा नोंथांमोना डाउनलड खालामनो हासिगोन बेनिफ्राय एन्ड डेट दङ लास्ट डेट आरो एडमिट कार्ड डाउनलडनि थ' नोंथांमोना नायना लादो डिस्ट्रिक्ट वाइसआव स' दानिया जों एडमिट कार्ड डाउनलड खालामनाय प्रसेसखौ आवगायनोसै दा जोङो बेयाव मबाइल नाम्बारखौ होनोसै दायो जोङो लगइन खालामसै दा लगइन खालामनाय लोगो लोगो दानिया जेनेरेट खालामबावनांगौ डेट अफ बार्थ थ' बेयाव जोङो डेट अफ बार्थ मोनबावदों बेखौ होनानैसो जोङो फार्स्टआव इयारखौ होदो मान्थखौ होदो डेखौ होदो बेनिफ्राय जों साबमिटआव थुबानो डाउनलड जासिगोन दा बेखौ रोंखासिगोन नोंथांमोना आं बेखौ होला दानिया जों डाइरेक्ट नायनोसै गाइडलाइन्सखौ जे मा डकुमेन्ट्स लांफानांगौ स्पर्ट्स सार्टिफिकेट बेनिफ्राय एनसिसि कम्पिउटार सार्टिफिकेट लांफानांगौना लांफानाङा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो स' बिदिब्ला जोङो दायो एडमिट कार्डनि माखासे गाइडलाइन्सखौ जोङो नायनोसै दायो लोगोफोर नायदो बेयाव गाइडलाइन्सआव दङ नोंथांमोना गाइडलाइन्सखौ फल' खालामनांगोन COVID-19निखौ आं बेखौ खिथाखाबाय बिनिफ्राय नोंथांमोना रिपर्टिं टाइमाव थांथारनांगोन जेब्ला नोंनि टाइम होनाय दङ डेट आरो टाइम बे समाव नोंथांमोना थांथारनांगोन एडभान्स थांनांगोन आधा घन्टा सिगां थांथारनांगोन एबा 1 घन्टा सिगां नोंथांमोना थांनानै नोंथांमोना एटेन्ड जाहैनांगोन स' बे जाबायना बेनिफ्राय दानिया डकुमेन्ट्सखौ मा लांफानांगौ लोगोफोर नोंथांमोना दा बेयाव नायदो लोगोफोर नोंथांमोना जायखिजाया मोनसे आइडि प्रुफ लांफाथारनांगोन जेरै आधार कार्ड भटार आइडि ड्राइभिं लाइसेन्स बा पेन कार्ड नोंथांमोना मोनथाम मोनब्रैनि गेजेराव जायखिजाया मोनसे गभर्नमेन्ट आइडि लांफाथारनांगोन अब्लासो नोंथांमोना गेटआव हाबनो मोनगोन
दा बेनिफ्राय लोगोफोर नोंथांमोना एबसेन्ट जायोब्ला नोंथांमोना केन्सेल जागोन थ' नोंथांमोना बेखायनो रिपर्टिं टाइमाव थांनांगोन जुदि लेट थाङोबा नोंथांमोना केन्सेल जागोन बेखायनो गाव गावनि होनाय टाइमाव नोंथांमोना एटेन्ड खालामथारनांगोन अब्लासो जागोन बेनिफ्राय गासिबो अरिजिनेल डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना लांफाजोबनांगोन गासैबो अरिजिनेल डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनाय समाव माखौ आपल'ड खालामदोंमोन बेखौनो सेम टु सेम लांनांगोन अब्लासो एक्सेप्ट जायो बेखायनो नोंथांमोना लांफाथारनांगोन आरो गासैबो जेरक्स कपि खालामना लांनांगोन गांसे गांसे बेनिफ्राय फट'बो लांफानांगोन जेरक्स कपियाव नोंथांमोना सेल्फ एटेस्टेड होनांगोन लोगोफोर नोंथांमोना सेल्फ एटेस्टेड होनांगोन अब्लासो जागोन बेखायनो नोंथांमोना गासैखौबो लांफाबानो जाबाय बेनिफ्राय नोंथांमोना अरिजिनेल डकुमेन्ट्सखौ लांफानो दाबावथार बेनिफ्राय मा डकुमेन्ट्स लांफानांगोन नायदो नै लोगोफोर बेनो जाबाय HSLC सार्टिफिकेट नोंथांमोना लांफानांगोन एज प्रुफनि थाखाय डेट अफ बार्थ थानाय बेनिफ्राय मार्कशीट नोंथांमोना लांफानांगोन जायखौ आपल'ड खालामदों बेखौ लांफाथारनांगन बेनिफ्राय HSLC आरो HS नोंथांमोना लांफाथारनांगोन बेनिफ्राय सार्टिफिकेट नोंथांमोना कास्टनि लांफानांगोन आरो बेनिफ्राय लोगोफोर बेसिक नोंथांमोना हम गार्ड दङब्ला सार्टिफिकेट लांफानो हागोन बेखौ लाङोब्ला एक्सट्रा मार्क मोनगोन आरो जायफोरा कम्पिउटार सार्टिफिकेट दङ नोंथांमोना लांफाथारनांगोन बै समाव नोंथांमोना आपल'ड खालामनाय समाव होआखैमोनब्लाबो जुदि दायो जाबायब्ला नोंथांमोना लांफाबानो जाबाय गासैबो सार्टिफिकेट दङब्ला जेरै NCC स्पर्ट्स बेनिफ्राय दङ आरो बायदिसिना कम्पिउटार बेनिफ्राय एक्सट्रा नोंथांमोननि क्वालिफिकेसन दङब्ला लांफानो हागोन गासैखौबो लांफा जेब्ला नोंथांमोना एप्लाइ खालामनाय टाइमाव होआखैमोनब्लाबो दायो लांफाजोब अब्ला नोंथांमोना एक्सट्रा मार्कखौ मोननो हागोन जेब्ला फाइनाल सिलेक्सन जागोन स' बेनिफ्राय दानिया मस्ट इम्परटेन्ट आपडेट कर'ना सार्टिफिकेट नांगौ नाङा भेक्सिननि दा फाइनालि बेखौ नाङा लोगोफोर जेरावबो लिरनाय गैया जे भेक्सिन नांथारगौ होननानै नोंथांमोना बेखौ लांफालायनाङा कर'ना भेक्सिन सार्टिफिकेट नाङा लोगोफोर थ' नोंथांमोना आरोबाव मोनसे मोजां सिरियास मेथडा बेनो सिरियास कन्टेन्ट नोंथांमोना जेब्लायबो नोंथांमोना फेक डकुमेन्ट्स लांनाङा जेब्ला फेक डकुमेन्ट्स लांगोन नोंथांमोना हमजायोब्ला थ' नोंथांमोना क्राइम जागोन नोंथांमोना जेलबो जानो हागौ बेखायनो नोंथांमोना अरिजिनेल डकुमेन्ट्सखौ लांफाबानो जाबाय बेनिफ्राय भेक्सिन सार्टिफिकेट नाङा लोगोफोर नोंथांमोना जेबो जिंगासिनांगौ गैया आरो जायफोरा दङ नोंथांमोना लांफानो हागोन लांफायोबा मोजां नाथाय बेयाव मेन्डेटरि नङा जे भेक्सिन सार्टिफिकेट नांगौ होननानै स' बेनिसिम लोगोफोर आसाम पुलिसनि माखासे प्रसेस थ' नोंथांमोना होखानाय टाइमाव थांनांगोन होखानाय टाइमाव थांनाय लोगो लोगो नोंथांमोना एक्सेप्ट जागोन नाथाय लेट थाङोबा नोंथांमोना केन्सेल जागोन थ' लोगोफोर दानिया नोंथांमोना बुजिबाय बेयाव इम्परटेन्टआ जाबाय गासिबो अरिजिनेल डकुमेन्ट्सखौ लांफानांगोन फरायनायनि बेनिफ्राय एक्सट्रा होनोबा कम्पिउटार सार्टिफिकेट स्पर्ट्स NCC नोंथांमोना दङब्ला लांफाबानो जाबाय आरो कर'ना भेक्सिन दङब्ला लांफानो हागोन नाथाय इम्परटेन्ट नङा स' लोगोफोर बेनोसैमोन आपडेटआ